जो भी इनके पास है बोला गुवाहाटी में बहुत है मैं मंत्री को बोल दूँगा थैंक यू सर ना माबेखौ फोरोंगोन दिनै एक किलोमीटर तो एकदम बाउंड रिपोर्ट दे दो ऊपर भुटाननिफ्राय चिरां जिल्लानि गुबुन गुबुन दैयाव आइ कानामाख्रा बायदिसिना दैफ्राव गोग्लैनाय बेवहाय गामिफ्राव गोबां दैबाना खालामदों गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय एसे बांसिन जादों आरो जों खोनादों माने क्लाउड ब्रास्ट होननानै बुङो अखाया बिराद बारा जादों माने भुटानाव दा बेनिखायनो जोंनियाव अखा हायाखैब्लाबो माने बिसिनि अखाजोंनो बिसिनि दैजोंनो जोंहा जोबोद खहा जादों देग्लाय बोसोराव दा नंखायनो आं सान्दों बे गासैबो दैमाफोरखौ पार्मानेन्टलि माखासे माथावरि बानायनांगोन साइन्टिफिकेलि जेराव जेराव माथावरिया मोजां जादों बेयाव दैया ओंखारनो हायाखै नाथाय जेराव माथावरि गैया बेयाव दैया ओंखारदों आरो बेवहाय गोबां खहा जायो जोंनि फुख्रिनि ना माइ गायनाय दाउ अमा गासैबो थांजोबो आरो गोबां मानसिफोरनि माइ बाख्रिफ्राबो लोमजादों दा बेखौ नायनानै जे जों बेखौ पार्मानेन्ट सलुसन खालामनांगोन आरो जिखिनि खहा जादों बेखौ कम्पेनसेसननि थाखाय जोङो गभर्नमेन्टनि बेबस्थाजों बिथांमोननो थाबैनो बरननानै होनो थाखाय नाजागोन खानामाख्रानि दैयाथ' बेनो बायफ्लंदों माने गेजेराव बियो बायनानै फैदों आरो गुबुन गुबुन साइडथिंबो फैदों गोदानै दा मेनलि भुटान हाजोनि खाथियाव थानायलाय दैया जोबोद कारेन्टजों फैयो स्पिडाव फैयो दा नंखायनो बिनि माथावरिफोरखौ जोङो खोब मोजाङै साइन्टिफिकेलि खालामनांगोन कनक्रिटनि अब्लासो बियो थागोन आङो बिदि बुजिदों सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9084292451 आरो 93654912557 आव थोंजों सोलाद लानो हागोन